खस्थ' खालामनानै जायोमोन दखान सखान होनानै फिसा सासेखौ फोरोंगासिनोमोन। चिराङाव मोनसे दुखुनांथाव जाथाय। मोब्लिब बोजानानै साथाम सुबुंनि जिउ खहा। हाबानि सानावनो अबथिरा रुंसारि जानांदों हौवा गोदाना। खौरांनि गेजेरजों मिन्थिनो मोननाय बादिब्ला सनिबारखालि मोनानिफ्राय 11 रिंगासो समाव चिरां जिल्लानि आमथेखा अन्थाइबारि गामियाव मोब्लिब बोजानानै साथाम सुबुङा जिउ गोमादों। जाथायनि बागै मिथिहोनाय बादिब्ला एसटि लाइनाव गय बिखं गोग्लैनायाव दोंसे कारेन्ट थारा जस'नानै हायाव गोग्लैदोंमोन आरो साखाथियाव थानाय नखरफोराव गोबां गोहोनि कारेन्ट बोहैनायनि गोहोमाव सोरगिदिं अर जोंब्लावनाय समावनो कारेन्ट मिटार आरो सुइच बर्डखौ बन्द खालामनो नाजानायावनो बे दुखुनांथाव जाब्रबथाया जादों। मोब्लिब बोजानानै जिउ गोमानांनाय सुबुंफोरखौ दैमालु नार्जारी, बिजय मोसाहारी आरो माइकेल बसुमतारी होनना मिन्थिनो मोननाय जादों। आरो दुखुनांथाव बाथ्रादि माइकेल बसुमतारीया गावनि हाबानि सानावनो अबथिरायै रुंसारि जानांबाय। गुबुन फारसेथिं दैमालु नार्जारीया नखराव सासेल' फिसाज्लामोन जाय नखरखौ दैदेनबोदोंमोन आरो बिजय बसुमतारीयाबो नखरनि सुंथागिरिमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रादि बिथांमोना मोब्लिब बोजानानै अबथिरायै जिउ खोमानांबाय। खस्थ' खालामनानै जायोमोन दखान सखान होनानै फिसा सासेखौ फोरोंगासिनोमोन। आं जेबो मावनो रोङा, आंहा जेबो गैया, आं बोरै खांलांगोन दा, फिसा सासेखौ बोरै फोरोंगोन आं, बेनि दुखु आंहा। आंनि फिसाखौ मावरिया खालामनो नाङामोन। जों मिथिया, आवाज खोनादों, अयथासार आवाज खोनादों, उन्दुलांनाय नालाय। ओमफ्राय बैयाव इनभार्टार दङ, बे कारेन्ट आवाज जालाबायदोंदां, जोंबो अकस्मात जादों, बारा खेल मोनासै। माबा जाबाय होनना फोजादों आं हौवाखौ। फिसाजोआ गेजेराव उन्दुनाय, हौवाया ओरै जिङाव उन्दुनाय। हाखु दाखु ओंखारनानै अबाव मा खालामबाय, आंबो ओंखारगासिनोमोन। बेहा एसे सिगां जालांनायाव जाहैबाय। बोखांमोन आं हौवाखौ, आंखौ नारखारबाय थादों कारेन्टआ। ओमफ्राय नारखारबाय थाबाबो बामखांना लादोंमोन आं हौवाखौ। मोदोमा मावजोबनानै फरायोमोन क्लास 5 आव बाहेरायाव ओंखारनानै अफ खालामहैदों आं। अफ खालामनानै हौवाखौ बोखांफैबाबो कारेन्टआ आंखौ बोखांदों, हौवानाव दंबावोमोन कारेन्टआनो। गावखौबो नारगारनायखायसो जेनेबा एसे कारेन्ट दङावनो आं हौवाखौ हमदोंबाबो आंखौ मानो जेबो खालामाखै। आंनि हौवाखौल' मोनबाय बे इसोराबो। माबोरै जाजेननाय? जों सानैजों उन्दुबाय दा, ओमफ्राय बिहा मबाइल नायगासिनोमोन, आंहाबो नायफादोंमोन बिखौ। ओमफ्राय कारेन्टआबो बै माबायावनो अर बायदि जोंदोंमोन, बिदि गोजौआव जोंदोंमोन। ओमफ्राय गावहा सिखारनानै एसे हाखु दाखु थाबायदोंमोन, थाबायबाय दा, ओमफ्राय बेयावनो दामबाय दा। बे गावहा एसे फासयो मानसियानो, फासयनानै ओरै हायाव खोलैबाय। ओमफ्राय बे गावहा ओइ होनबाय। ओमफ्राय सोरबा दरखौ नारदोंना जायखिया नारदोंना आखाइजों बोखारनाय जाबाय बिरा। ओमफ्राय न' सिङाव हाबबाय, ओमफ्राय बाथिखौ थिखोबाय। ओमफ्राय आंहा सिखारबाय, मा जाखो होननानै सिखारबाय दा। ओमफ्राय खामसालियाव ज' दावराव जाबाय थाबाय, बेखौनो नायबाय थाबाय। थैनाया बारा थैयाखैमोन, एसे जिउ दङमोन, थैहांनो नागिरदोंमोन।